खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। थामथि गोजोन गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो एनआइए केस नांनानै थाबावनाय जोबथेसालियाव थानांनाय फिन आरोबाव सासे एनडिएफनि सोद्रोमाया जेलनिफ्राय गबोबाय। मख'नो गोनांदि एनडिएफनि केडार बिष्णु नार्जारि एबा एन बेरेमा बिथाङा एनआइए केस नांनायजों लोगोसे फासिनि साजाबो फोसावजादोंमोन। नाथाय गोबां नाजानायनि गेजेरजों बिथाङा जेलनिफ्राय गबोनानै गावनि आंगो न'फारसे फैफिननो हाबाय। बिथांनि जोबथेसालिनिफ्राय गबोनायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा खाम सिफुं दामनानै गाजा गोमजायै रंजानानै बरायनानै लाबोनायखौ नुनो मोननाय जादों। बशिष्ट पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै सिग्रोमनानै गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै बशिष्ट पुलिसआ साब्रै ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे बिसोरनिफ्राय 70 ग्राम ड्राग्स, 214 था खालि कन्टेनार, 22 था सिरिन्ज, नोगोद 6,000 रां, गंथाम मबाइल फन आरो गंनै बाइकखौ हमनो हायो। खौरां मोननाय बादिब्ला बशिष्ट पुलिसआ नन्दनपुरनि गंसे भारा न'आव बेफोर गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे साब्रै सुबुंखौ हमनो हायो। हमजानायफोरखौ फारियै रामचन्द्र दले, लखनटाइ, बिश्वजित तेरन आरो गुबुन सासेखौ मितेनजित सुंक्रां होननानै सिनायथि होदों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव गसाइगावआव सासे लाइमोना गिख्रंथावै गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंखौ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव 1 नं भमरा बिलनि नुरुल इस्लामनि फिसाज्ला मन्जुर इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। गोब्राब जोखोम जानाय लाइमोनखौ गसाइगाव आर.एन.बि. देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मख'नो गोनांदि हाग्रानि मैदेरा थांनाय माखासे सान समनिफ्रायनो गसाइगावनि गुबुन गुबुन ओनसोलाव उदाङै बेरायथिंगासिनो दङ। बेखौ लानानै रायजो राजाफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। जानो गोनां 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै साउलकारा प्राइमारिनि सांग्रां रायजो राजाफ्रा बारग' एमएलए हितेश बसुमतारीखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै हास्थायदों। मख'नो गोनांदि आसाम बिधानसभानि बिसायख'थिया खाथि सौफैनाय लोगो लोगोनो राजखान्थि दोलोफ्रा गावबा गावनि दोलोखौ फिन गोख्रोंसिन खालामफिननायनि थांखिजों लोगोसे रायजो राजा आरो दैदेनगिरिफोरनि गेजेराव सोरखौ बिजाथि फसंगोन बेखौ लानानै दायो सावरायलायनाया जागायगासिनो दङ। बातासिपुर हालामाव फिन आरोबाव सिखावनि उदखार। हरनि समाव बातासिपुर जौमा फरायसालियाव रावबो गैयैखौ खाबु लानानै जौमा फरायसालिनि कम्पिउटार आरो गोबां बेसेन गोसा मुवाफोरखौ खावनानै लांदों दुथां सिखावफ्रा। बे जाथायखौ लानानै नायबिजिरनायजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय पुलिस बिफानखौ खौरां हरनाय जाबाय होननानै मिथिहोदों जायगानि थागिबि सुबुंफोरा। কংগ্ৰেছৰ নেতা আৰু সোনিয়া গান্ধীৰ আদৰ্শ মোৰ আদৰ্শ অনুসৰণ কৰিব নালাগে। সোনিয়া গান্ধীৰ আদৰ্শটো অনুসৰণ কৰিব লাগে নে নালাগে? ইচ্ছা কৰিলে সোনিয়া গান্ধীও বিদেশী হৈ থাকিব পাৰিলেহেঁতেন, ৰাহুল আৰু প্ৰিয়ংকাকো বিদেশী কৰিব পাৰিলেহেঁতেন। তেওঁৰো ল'ৰা ছোৱালী দুটা একজেক্ট এইটো মিলি যায়। গৌৰৱ গগৈৰো ল'ৰা ছোৱালী দুটা, ৰাজীৱ গান্ধীৰ ল'ৰা ছোৱালীও দুটা। ৰাজীৱ গান্ধীয়ে যদি সোনিয়া গান্ধীক ভাৰতীয় কৰিলে, প্ৰিয়ংকা বা ৰাহুল গান্ধীক ভাৰতীয় কৰি ৰাখিলে, এখেতে আকৌ ভাৰতীয় হৈ থকাজনক গৈ ব্ৰিটিছ কৰিলে। যিজন ভাৰতীয় ছোৱালী আৰু ঘৈণীয়েকটো নাছিলেই, বেচেৰা ল'ৰাটো ভাৰতীয় আছিল, তাকো গৈ পেলাই বদলাই দিলে। दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि थान्दै जख'न्थाइ टंला कलेजनि बे सोलोंथाइ फोथाराव दिनै 5 फेब्रुवारि सेथि सान आरो बे सेथि साननि गासै फुंबिलिनिफ्राय दा नैबे समाव जोङो गोबां माखासे हाबाफारिफोरखौ मावफुंबाय आरो बर' माहारिनि आरो दुलाराय बुहुमनि गोजोन खौसेथि आरो अनलायनाय बे मोनसे आयदाखौ लानानै जोंहा बेयाव गोजोननि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि जोंहा दङमोन। बे हाबाफारिखौ जों दा बे समाव मावफुंबाय। प्राय बेयाव 5,000 आलारि बाथि सावनायनि गेजेरजों जोङो गोजोनखौ हास्थायनानै सुबुं माहारिनि गेजेराव जाहाथे खौसेथि अनलायनाय थायो बेखौ हास्थायनानै जों आलारि बाथि फोजोंबाय आरो बिनि जि फोजोंजेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि लोगो आफादगिरि रबीन्द्र मुसाहारि बिथाङा मावफुंबाय। बे हाबाफारियावनो अल आसाम ट्राइबेल संघनि सेक्रेटारि जेनेरेल आरो CC2नि चिफ कअर्डिनेटर जोंनि थान्दै मेलनि बेखेवगिरि आदित्य खाख्लारि बिथाङा बाहागो लादों। दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजल नेलसन दैमारि बिथाङा बाहागो लादों। बर' कसारि काउन्सिलनि डेपुटि CM रमिय' पि नार्जारि बिथाङा बाहागो लादों। आंजों लोगोसे दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि
जि मोनसे सान्थौ आरो सानस्रि आरो बे सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै माहारि दानायनि हाबा मावनायनि बेलायाव जों जेब्लायबो गोजोन आरो खौसेथिखौ बिथा खालामनानै खामानि मावबोदों। माहारियाव जेब्ला हिंसानि थासारि फैदों, हारियारि दाङाबाजिनि थासारि फैदों, जोंनि हारिनि गेजेराव जेला एना एनि हिंसा हिंसि मोनसा मोनसि थासारि फैदों, बेखौ खौसेथिनि गेजेरजों, हांख्रायनायनि गेजेरजों, अनलायनायनि गेजेरजों, सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बेखौ जेब्लायबो गोजोन थासारि लाबोनो थाखाय जोङो जेब्लायबो नाजाबोदों।